खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि रांखावरिनि फारसे मोजां जानाय नङा। मालायनाव रांनि ऋण जागोन। रां रुफानि फारसे नखराव आंखाल नुजाथिगोन। बृष राशि। मोजां सान। हरखाब मुङा मोनफुंगोन। नखराव मुवा बेसाद सोरजिनायनि फारसे गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। देहायाव बेमार आजार नुजाथिगोन। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन। कर्कट राशि। देहायाव जेंना नुजाथिगोन। हरखाब उदै सानाय जागोन। देहानि सानाय सुनायनिफ्राय रेहाय मोननाय नङा। सिंह राशि। दिनै नोंथांनि थाखाय दुखुनि सम। बायदिसिना जेंनाखौ लानानै नखराव सुखु गोजोन गैयै जागोन। संसारनि फारसे खोथा साननानै दुखु जागोन। कन्या राशि। गोसोखौ हमथानानै सोलि। माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां सानै हयै माव। उन सिगां सानग्रोनाया नोंथांनि साबसिन। तुला राशि। देहानि फारसे जोथोन ला। हरखाब मेगन गाज्रि जानो हागौ। मेगननि जेंनाखौ लानानै जिंगासिगोन। दुखु सहायनांगोन। वृश्चिक राशि। गावनि थाखाय माबा मोनसे जिउनि राहा दानानै लागोन। गोसोआव गावखौ फसंथानायनि बाथ्रा साननाय फैगोन। धनु राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। हरखाब मानिबा दायाव साजा मोननो हागौ। गुबुननि खैसाराव भुगिनांगोन। मकर राशि। नखराव बिब' बिनानावनि गेजेराव मिलि जुलि थानो हागोन। बिब'नि सुखु गोजोनाव हाजासे रंजानाय लागोन। कुम्भ राशि। बिमा बिफानि खोथा साननानै गोसोआव खुसि जागोन। बिमानि फारसे बांसिन अननाय फैगोन। बिमाखौ हेफाजाब होफागोन। मीन राशि। धोरोमनि फारसे गोसोखांनो बावगोन। नखरनि धोरोमखौ सिबिनायनिफ्राय जानगाराव थागोन। साननाय हनायफोरा मोजांनि फारसे जानाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेसनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।